फंनैसो बाथ्रा बुंनि आफाइसोरखौ हामबाय होनो जायफ्रा बेबायदिनो गावनि जिबनाव जानाय जाथायफोरखौ फोरमायना थांबाय इसोरनि गौरबनि थाखाय बे गासैबो इसोरनिनो जाथों। जोङो थांनाय बे सेप्तेम्बर दाननि 7 तारिख समबार এই दिननिफ्राय जोङो 21 दिन फास्टिंआव दङमोन आंनि हिन्जाव आं ओमफ्राय जोंनि गस्पेल फेल'शिपनि चिफ काउन्सिलर ओमफ्राय जोंनि बे 21 दिन थानायखौ मिथिनानै जोंनि क'क्राझारनि आदै प्रश्न बेबो 7 दिन बेबो जोंजों थाफादों लोगोसे जों साब्रै जादों 7 दिनसिम ओमफ्राय उनावहाय 8 दिननिफ्राय जों साथाम 21 दिन जों थादों 7 तारिखनिफ्राय दिनै 27 दिनै 21 दिन फुरा जाबाय। इसोरखौ हामबाय होयो सिगाङावनो 21 दिनसिमहालागै जोंखौ इसोरा थाफुंनो होबाय जोंनो गोहो होबाय बोलो होबाय हक्ति होबाय जोंनि गांनाय उखैनाय गासैखौबो गोजान खालामना होबाय गोबां प्रब्लेमफोर दंमोन जानांगौ 21 दिननि गेजेराव बे गासैखौबो बोखारनानै होबाय आरो जोंखौहाय मोजां गोख्रों बोलोग्रा देहा होनानै थाफुंहोनायनि थाखाय आङो प्रथम इसोरखौनो हामबाय होबाय धन्यबाद होबाय। बे 21 दिननि गेजेराव मा जादों माखासे जाथायफोर जादों जोंनि जिबनावबो जायाखै नङा। जेब्ला फार्स्ट सानथाम आं थायो स्टार्ट खालामो जोङो प्रथम दिननिफ्रायनो आं लोमजानो हमदों 7 तारिखआव स्टार्ट खालामदों 7 तारिखनिफ्रायनो आं लोमजाबाय ओरैबायदि लोमजाबाय माने थिखांनो हाया खर' थिखांनो हाया ओरैबायदि सिं सायो आरो बुंनोनो हाया आं उन्दुगासिनोसै एखेबारे खर' सानायजों जायनि थाखाय गामियाव मण्डलियाव मानसि थैब्लाबो आं थांनानै फैनो सहायहैनो हायाखै आं बिराद दुखु मोनबाय थादों। बे समाव आंनि लोगोफ्रा बे आंनि गिलिर बिबानाखौ बानस'दों आं बेखायनो आंनि लोगोफोरखौबो आं हामबाय होदों आं खोन्थाहरदों आंनि लोगोफोरनो ओमफ्राय आं प्रार्थना खावलायहरदों जेब्ला आङो बेबायदि थिखांनो हायै सिखारलायनो हायै आं खर' सानाय सिं सानायजों सैनांना थादोंमोन ओमफ्राय बे समाव आंनि लोगोफ्रा थांनानैहाय आंनि थाखाय प्रार्थना खालामहैदों साननैयावहाय ओमफ्राय बिनि उनाव आं एसे रिलिफ मोनदों खिन्थु होमब्लाबो खर'फ्रा बिदि क्लियार जाजोबाखै ओमफ्राय आरो आं प्रार्थना खालामबाय थादों जों प्रार्थना खालामबाय थादों आदै आखे प्रार्थना खालामबाय थादों आदै प्रश्न प्रार्थना खालामदों मण्डलियाव प्रार्थना खालामदों ओमफ्राय मर्निं प्रेयारावहायबो प्रार्थना खालामदों आरो बेबादिनो जेब्ला सानथामा थाङो आङो गोख्रों देहासो मोनहैबाय उनाव आं बांसिन मुलि जानांगौमोन जाया लोङा बांसिनसो आं सिरियास जालांनांगौमोन खिन्थु सानथामनि उनाव आं गोख्रोंसो जाहैबाय बोरै साबसिनसो जाहैबाय माने बोलो मोनबाय देहायाव दे बेबायदि बे मोनसे सोमोनांथाव ओरैबायदि लोमजादोंमोन सिं सानायजों खर' सानायजों खिन्थु बेयावबो इसोरा आंखौहाय थाफुंनो बोलो होबाय बेबायदि जेब्ला आं जायो बे समाव आदै प्रश्नआ आंखौहाय मोनसे खोथा बुङो अमुक मा खालामनांगौ जाखो मा बेबस्था लानांगौ जाखो होनना बुंहरदों आंखौहाय फनजोंहाय हाब जि गोलाव 21 दिन ओमफ्राय जिबायदि जाबाय नोङो बेबस्था मा खालामनांगौ जाखो थारमाने एसे दोनथ'दो नामा होनना बुंहरदों नङा दे जा बुंबायसेयानो आरो थैब्ला थै थांब्ला थां ओरैबायदि गोदो मिनिहरबाय बे आंखौहाय गोदोसो मिनिहरबाय बियो ओमफ्राय आं नागारा दे आं जि थाबाय आरो थाबायानोसै आरो मा जालाङो नों आर'जावल' गोसोखांदों होननानै ओमफ्राय बेबायदिनो थाफुनो हाबाय बे मोनसे सानथामनि गेजेराव जानाय ओमफ्राय बिनि उनाव मा जाबाय आंनावहाय मोदलोंनाय जादों हिकाप मोनायाव जों प्रार्थना खालामला आं मोदलोंजेनबाय ओमफ्राय मोदलोंनायाथ' बिराद गाज्रि बिखा जायो आं मिथिगौ बिराद खस्थ' जायो ओमफ्राय हाब बिदिब्ला बोरै जानांगौ जाखो
लोंगाया आं बहुद सेस्था खालामबाय बेखौ बन्द खालामनो माबा माबि सानब्ला बन्द जायो होनना सानलाबायबाय गैया जाया आं बन्द खालामना जाया जेबो जाया ओमफ्राय उफायथ' गैया दे प्रार्थना खालामनो होनबाय हिन्जावा गोदोराव दांनानै प्रार्थना खालामबाय गोदोराव दांनानै प्रार्थना खालामनायजोंनो आखाइ दांनायजों लोगोसे बे मोनलोंनाया बय थांखो होद नंगौ नाङा जाखोब्रा होनबाय आं बिदि जादों आरो ओमफ्राय गैले बे समनिफ्रायनो गैले मोनलोंनाया जै आखाइ दांनानै प्रार्थना खालामदोंबो बे समनिफ्रायनो मोनलोंनाया गैया इसोरा बाखनाय जाथों ओमफ्राय आरो अखानायै फुङावबाव सिखारबावबाय आरो स्टार्ट जाबावबाय मोनलोंनाया आरो मोनलोंबावबाय ओमफ्राय बे समाव आरोबाव दांनानै प्रार्थना खालामबाय आरोबाव बे समनिफ्राय गैया दासिम गैया आफा इसोरा बाखनाय जाथों बे मोनसेबाव आरो मा जाबाय दानिया आंनि नंलेलाय आरो हिन्जावनिसलाय दानिया मा जाबाय सार बेन्जामिन ओमफ्राय उइलिनामोन थांदों जोंनावहाय ब्रेकनि दिन ओमफ्राय बेलासि मोनारोम जाबाय साब्रैजों जिरायदों गथ'फोर दं आंनि फिसाफोर दं सानै थांलाय फैलाय खारलाय ओंखारलाय दावराव दावसि ओमफ्राय आंनि हिन्जावा साहा फुदुंदों होफैदों बिदिनो लोंलायदों जिरायदों रायलायदों ओरैबायदि आरोखि ओमफ्राय पाकघराव हाबहैदों बियो दाउआ माइरं गाख्लायना दोनदों बेखौ थिखांहैदों बेयावनो गोदोराखौ नारथेबाय गोदोराखौ हनै हिन्जावा थैयाखै नारथेबायानोसै सैताना एखे गोथां गोब्राब जेबो जायाखै थांदों फैदों रायलायदों जादों लोंदों ब्रेक नालाय गोदोराव सिन्थाय जाहैबायानोसै ओमफ्राय आं मोनसे सोदोब खोनादों गोम बे गोग्लैखादों दां आं सान्दों आरोखि खिन्थु गोग्लैयाखै ओमफ्राय हां लानो हालाया थैनायसिमनि बेबायदिसो जाबाय ओमफ्राय जिसु बेबायदि आरोखि खेबसे ओंखारदों जाहैबाय बिनि खुगानिफ्राय बेयावनो बियो स्रां मोनबाय खिन्थु होमब्लाबो बोलो गैया पाकघरनिफ्राय थाग्रा न'सिमावनो होलां होथांसो जानानै फैबाय माने फेह' फेहासो जाना फैबाय मानसियानो आं सानबाय आं सिगांनो दोम खोनानायखाय गोग्लैदों बियो ओमफ्राय लेंग्रा जाना फैबायसो होनदों आं खिन्थु नङा फेह' फेहा जानासो फैबाय माबा नांथाबाय सेकथेबाय हां मोनलेसो होनबाय ओमफ्राय लोगो लोगो आं गोबाबाय हिन्जावखौ ओमफ्राय गोदोनाव एसे जिसुनि नामै बुना होबाय गोदोना फिलेबबाय ओमफ्राय दान्दिसेनि उनावहाय सार बेन्जामिन उइलिना खायोमोन ओमफ्राय जों लोगोसेनो प्रार्थना खालामदों बेनि उनावहाय स्रां गैलेमोन नैबेबायदि आनजाद फैदोंमोन आरो हिन्जावनि सायावबो खिन्थु बे गासैखौबो इसोरा देरहाहोबाय इसोरा जोंखौ सहाय खालामबाय जोंखौ रैखा खालामबाय बे 21 दिननि गेजेराव समस्या दंमोन निस्सय सैताना जोंखौ खोख्लैनो आनजाद लादोंमोन नाथाय बे गासैनिफ्रायबो इसोरा जोंखौहाय बायख'बाय थाफुंहोबाय जोंखौ सहाय खालामबाय जोंनो मोजां गोख्रों बोलोगोरा देहा होबाय एकमात्र इसोरनि हेफाजाब सहायजों आरो जोंनि 21 दिन थानाय समाव जोंनि बिसेसकै आंनि जोंनि लिडारफोर आरो मण्डलिनि फोथायारिफोर मर्निं प्रेयाराव जेसेबां फैयो साफ्रोमबो बेक्तिफ्रा जोंनि थाखाय आर'ज खालामदों आं फोथायो नोंथांमोननि बे बेसेन गोसा प्रार्थनानि गेजेरजों सहायजों आदै आंखेफ आं आरो आंनि हिन्जाव जोङो बेखौ गाहामै थाफुंनो हादों जोंनि उद्देश्यआ बेनोमोन 21 दिन फास्टिं थानायनि उद्देश्यआ दिनै मण्डलियावहाय मावनो थाखाय जि दायित्व होबाय जि बिबान होबाय फालकनि खामानि बेखौहाय जेरै इसोरनि गियानजों हेफाजाबजों सहायजों आरोबाव साबसिनै मावलांनो हायो बेनि थाखाय इसोरनियावहाय 21 दिन फास्टिं थानाय जादों हिन्जावा जेरै सहाय होनो हायो बेनि थाखाय थादों
आदै आंखेमाबो बे एखे बिसय गस्पेल फेल'शिपआवहाय जि दायित्व मोनबाय जि बिबान मोनबाय बे बिबानखौ बे दायित्वखौ आरोबाव साबसिनै जेरै इसोरनि गुरुनि थाखाय मावलांनो हायो बेनि थाखाय जोङो लोगो नांनानै खौसेयै जोङो बे क्रिस्टियान फास्टिंखौ जों थाबाय आरो हामबाय होना लाबा थानो हाया जोंनि बे क्रिस्टियान थानाय समावहाय गोबां मानसिफ्रा गोबां रोखोमनि जोंनोहाय जानाय लोंनाय